मैतमानो बिसे केतुसोनो मैतमानो गोबां मादल अराव मिटिं खायो जोङो याकाय थांनाय नो मैतमानो आं सानानो मोसौ जोंखेनो बुतुवा जोंखे थांमालिया अरो बुतुवा खाव बुसु दं बुतुवा दं जोंखे बुतुवाने बागै थांमालिया जरा बुतुवाया र साक्सा गियानि इंजंनाय दं आइपिएफ गैया गारै गुबुननि पार्टियाव थाङो खोनादे आरो खराङो हाजाल दंफानो खोनानाय दिनै दामेबार सं बिसेकेतु सं अनेक नेतार जन याकाय थाका बुतुवा रबाय दंले होनै दिनै अ हाउसनि सिमि ए नय अडिटरनि सिमि जरा तिप्रामथाव थांनाय दिनै निर काहाम के खोनादों जों बुतुवा जा जों थांमालिया अन्य पलिटिकल पार्टियाव थांनो बागै जोंनो बुतुवा गियानखौ हिग्लां थांखा दिनै तामुंखा बुतुवाया साक्सानो गियान जाबाय साक्सानो रोंजाबाय लेखा गोरों जाबाय तिप्रामथा थाङै तामु खालाय देखा जिनि साइते बुतुवा बुगै मा दंखा बोले ए आइपिएफ दिनै 16 বছর 17 বছর ধরে এই জাতিनि बांसिन सामुखाय दङ ओ बुतुवार हायदे बताहो बुखुर बकमाया सिंब्रनो ब्रक सिं तो पवै थाङो जों एमएलए बा एमएलए दिनै माया नांमाया ब्रक बाहागि जातिनो माया नांबानाय एकजन एमएलए एकजन मिनिस्टार 5 বছর করে হইनो दिनै मिनिस्टार चावै दंमैया ता बाहागि जातिनि सामुखाय दै गायसे दल थांका आबाहाय बरं राव नेतारो थांबा बायनो खाता बायदे बुतुवारा जितिनाय तावनाय ताहो बुकुराव जितिनाय दिसाले बने बाया बिसिकक खाया जों बुतुवाया जोंखे गोबैनो हामजाङै दंनाय दफानो फियावना बागै जों बुतुवा मानकका अ जातिनो हामजां माने वै जों दिनै बुतुवानि पाट मानाखा जोंखे थांबाय देबाना जों थांबा बिले ताफा थांबा बिले अनेक जुनो अक्सल खालायखा अनेक जुनो थांना बागै बरक षड़यंत्र खालायखा तिप्रामथानि नेतारो जों दिनै बाजाय सानाय बुंनो बुस्थु दङ এই तिप्रामथा फाय आनि जाति तामुंखा आबो जों मा सिदै ताहो बुकुरो दिनानि कौ गया वान छक जनाय कौ आबो नबाय एकटे एजेंडा एडिसी बासाव आनि प्रश्न के एडिसी न बाबा सेरने पहिला एडिसी बासाव माने ताबा जों दिनै बीजेपी बा आईपीएफ नि जुल सरकार दङ 2018 चिमै ताबो जों जुद दङ बीजेपी बा आईपीएफ नि आबो असिकार खालायमाया आबो कबि ककमा सानाय जों सरकार दंफानो चिन जातिनि ककमा सानाय सरकार दंफानो चिन दिमानि ककमा सानाय चिन मानथानि ककमा सानाय ताबो के बरो चिन बरो सरकार जों गरि के हमाया बलेना सागे मा जों सरकार दं मा सानाय जों गोबैनो मा सानाय गोबैनो सावैनो मा थांनाय जों दिनै এই तिप्रामथा 2021 नि सिमै 5 বছর गावै थांखा आनि जाति सत्ता रक्षा खायनायनि बागै आनि तिप्रासाराव 90% बर'खा आनि तिप्रासाराव आशीर्बाद मानाय जों अरनि अ हासाकानि मुक्ति मानाय वानसय तिप्रामथानो जों बर'मानि यागल आनि तिप्रासानि इमान तामंखा आबो जों मा सोंनाय मा सानाय गुबै कमनो साबाय अ हासाकानि यागाय थांनाय आं गायछि तामुं कचल चिनि मंसा लामा गरै आबो नबाय दिनै इउराय पेपतिनो बुतुवा सारो ओ हासाकाव थांतोनानि बागै ओ हासाकानि जातिनो अस्तित्व रक्षा खायनायनि बागै 19 दफानो मोथांनायनि बागै आईपीएफ दिनै तिप्रालेण्ड सान बिले आबो बे एडिसी नो बेस खालायखा एडिसी नि बेस खालायै गोदान हासे सोनामना बागै जों दिनै दीर्घदिन 16-17 বছর आंदोलन खालायखा ताबो खालायो दङ किन्तु दिनै आईपीएफ याकाय थांनाय राव
IPF तिनो पावै थांनायाव दिनै वान समनि जों तामुंखा न तामुंखा जों तामु दं दिनै जाति रखा खायनानि क्लाइ सायाखौ नेता आंनि क्लाइ सायाखौ अनेक रब तंमानि चिनि बरब बयनि गायरिं नता हामजागे रसामु तंगो रसामु खोनाबाय खोनाबले ini चिनि गुतम सरता माने बो खोनातों अनेक बनो पॉइंट बयनि गायरिं न हामजा थांगै तामुंखा आनि गायरिं जेसे हायाफोना आनि नंनां मासनामनाय अब एडिसी सफाई एडिसी बुट चौमारी तो फाई टंका एडिसी चौमारी फाई टंका चिन बावर बखात बियां थांमानि जाना अब आइचिन वान समानो नरो बाटिर मा खायनाय ताबु तो फायनाय रां गनाबो फायनाय चला काहाबो फायनाय बुरि काहाबो फायनाय आईपीएफ नि करि खानरो साइड माय आं जकिन हाकिर इंगे होनाबा जवाब मारनि ब्ले आईपीएफ नि तिनि सिमिनो जों साइकान थाखाय चिनुको खुमलंगो तिनि सिं दखल खालायनाय दखल खायना बागिनो प्रस्তুत दं एडिसी हाफां स्लायलायनाय हायनामले ना एडिसी हाफां बयया फार बयनो तंसने हाया एडिसी हाफां स्लायै एडिसी नो कतारायजे सुनामना बागै ए आईपीएफ तिनि सिमि समायमा तांगाय गायरिं नता हामजों बयनि गायरिं कताला हाजागै थांगै दा हरि हायता बुगिथों फिल्म नो गुले आनि गायरिंआव फायदै दावरि आनि गायरिंआव फायदै दावरि हमार अब बास्तव और मासा मुसु बुगि दं बयनि ने जरि दंगै दे खलाय गायरिंआव थांगै बयनि गायरिं थांगै अल तमा बाखा फलक मा खानाय फलक खाय दंमोने बाक्सा अबाहाय तांगै ताहु बुब्रु बनि बागै दिनै एडिसी बासाव एडिसी जों दिनै मा बासिरावनाय जों दिनै आईपीएफ तिरक इयुन आईपीएफ तिरक नो जों ओ हानि दफ ओ हाना ओ दफानो फियावना बागै जों दिनै साइटआव जों वान सौ दं ताहु बुब्रु बनि बागै सादारनै कक गोबां मा दं हायबोना आं तै कक गोबां सालिया जिहेतु चिनि जिहे साका बिसि कक गोबां सारि कक गोबां सालिया वयनो वान शॉक खाय किंतु जों दिनै आईपीएफ नि वान शॉक मा जों दिनै जागाव मातलांनाय दिनै चिनि साका चिनि प्रेसिडेंट सं जे संनि आं ब्रनि इंटरव्यू नाय दङ जों मा वान शॉक कक मा सानाय चिनि दफाने बाङै चिनि जातिने बाङै चिनि हाने बाङै जों दिनै अरनि जारे इउ आईपीएफ तिरक समाय तांबा थांनाय लीडर बाहाति जोंनाय लीडर अंगै बरक फ्रक बास लय ग्रिं हंखलाय ब लीडर ओं मैया बाक्सा बसे रां रखे ब्लै साव रां रबा बाय इंयो बरक नाव ताबो बरक बैसे फाइट बा खायनि बिले अनेके साव रां सबाय तंखें रां सबा नांगे ताबो बरक सिमा नांनाय ताबो उद बुस्तन चौमारियाव तयै जों फायदे जों दिनै ओ हाउस जरा फायनाय नुवाय अडिटर फायनाय तिनि जिमि समायबा तांनाय चिनि दफानि बागै चिनि जातिनि बागै जों बस्तांगो एडिसी हाफां सलायनाय आनि लगे हमाय दे एडिसी हाफां सलायनाय सारे सलायनाय दे सलाय सारे समायबा तांनाय एडिसी हाफां सलायनि चिनि हास्ते कदास नावै चिनि दफानि मुक्ति रनाय